गोरबो सिंनि खुलुमनायखौ बयनिसिमबो जासिहरग्रोनानै फिन खेबसे आङो फैफिनबावबाय समायाब्लाबो थ' जायफ्रा मोजां मोनो नायलांनो हागोन। बिदिब्ला आङो जागायलांदिनि दिनैनि आपडेट्सआ मानि सायाव जागोन निस्सय नोंथांमोना मिथिखाबाय। आङो सुंद'यैनो नैबे भिडिअखौ लानानै फैनाय जाबाय। थ' बिदिब्ला थांदिनि मेन टपिकआवहाय बारा गोलाव खालामो। स' लोगोफोर जोंहा इलेक्शना खाथि फैगासिनो दङ। बिटिआर बा बिटिसि बेबायदिनो गोबां इलेक्शन दङ, फैगासिनो दङ, सफैगासिनो आरो बारा दिन गैला, जेराव मामाया फोसावनानै होखाबाय सेप्तेम्बर दानावनो खुंजागोन। थ' जोङो नेनोसै, जोबोद इन्टारेस्टिं आरो गरम जागोन सोरबा देरहायो एबारावहाय ना। दा जेन' हक जेननाय देरहानाया थाखागोन, मोनसे गेमसो बियो। दा जायआनो फैया मानो जोंनो जौगानायखौल' नांगौ ना। थ' जों फिसा फिसौआलाय आरो माथो खालामनो माथो बुंनो ना। जेन' हक दा एसे गरफा गरनैसो मोननाय मोनबा मोजां जागौमोन आरो जाय देरहाया मानो ना। मबाइल गंसेसोनि दाम मोननाय मोनबा थ' भटखौ एसे होसाबनो हागौमोन। जायनि पार्टियानो जा, जायनो होगोन बेनोनो होगोन। थ' बेबायदिसो आरो जायनिफ्राय मोनगोन बेनो होगोन। दा बायदियाव आङो बारा नाङा, 10,000सो मोनोबानो होगोन आरो ना। थ' एन्ड्रइड गंसेनि जुदि दाम मोनोब्ला बिराद अभाब जानानै दं। भिडिअ शुट खालामनो प्रब्लेम जायो आरो मबाइला जाथारला, अबस्था गैला माने। थ' एसे मोननाय मोनबा सोरनिबा पार्टिनिफ्राय एसे मोजां जागौमोन बेखौ सानदों आङो। दा जेन' हक भटखौथ' होखानांगोन, जेननाय देरहानाया थाखागोन। मोजाङैल' जालांनांगौ जोंनियाव, जेबो बेबायदिनो बुलाय सुलाय दावराव दावसि बेफोरो जानो नाङा। जाय जेराव मोजां मोनो बेखौ गावबागाव चइस मथे होखागोन। इण्डियान नागरिक हिसाबै जोङो बयबो गावबागाव बयहाबो मोन्थाय दङ। जेन' हक लोगोफोर, एक्सुवेलि आङो बाहेरायाव दङ, माने आसामनिफ्राय गोजानाव आरो ना। खायफाया बुंहरदों बेबायदिनो इण्डियानिफ्राय आउटआव थाङोब्लासो बिदेश। दा जोङो न'निफ्राय एसे गोजानाव ओंखारोब्लानो बेनो बिदेश जाहैबायब्रा। बाहेर होनदों जेराव न'खौ गारनानै गोजान जायो, 14,000 15,000 किल'मिटार गोजान जायोना। थ' बेबायदिनो दा आउट कान्ट्रिखौथ' आरो मिथिगौ जोंबो, नाथाय बेबायदिनो देश आरो बिदेशखौ जोङो बयबो मिथिखागौ। दा जेन' हक नोंथांमोना आंनो एसे बुजायहरदों, मोजां जादों, आं मोजां मोनदों। बेबायदिनो कमेन्ट्स होबाय था। जेन' हक आङो जेबो गाज्रि मोननांगौ गैया। रोङैखौ एसे फोरोंहरबानो जाबाय आरो ना, अब्लासो रोंगोन ना। सोलोंनायाव लाजियोब्लाथ' जेबो जानाय नङा। दा इण्डियायावनो दङ आङो, खुनु मोनसे गोजान बेबायदि बिदेशआव नङा आरो ना। आसामनिफ्राय बाहेराव आरो बेनो। दा जेन' हक आङो बिदेशआव फैनाया बेबायदिनो बा बाहेरायाव फैनाया फ्राय मास मोनसेयानो जालांबाय। बेबायदिनो आवगोलावहाय तामिलनाडुआव थादोंमोन। थ' बेनिफ्राय थांनानै 10 दिनसो न'आव थादों। 10 दिननिफ्राय आरो फैफिनबाय। दा बेवहाय जेसे दिन हायो थादिनि, आरो बेनिफ्राय थांगोन आंबो थाबैनो। स' इलेक्शननि सिगाङावबो सहैनो हागौ बेबायदि आरो ना। नायनोसै। थ' गरफा गरनै सोरनिबा पार्टिफोरनिफ्राय मोननाय मोनबा एसे मोजां जागौमोन आरो ना। एसे भिडिअ शुट खालामनो बिराद प्रब्लेम जादों आंना, अभाब, बेखायनो बुंनाय जाबाय, बिराद अभाब। दा बाहेरावनि बेबायदिनो जोंना थानाय जायगायाहाय उफाय गैया, सोलिनांगोन जेरैखि जायाना। खस्थ'खौथ' खालामखानांगोन बयबो, खस्थ' खालामाबा जों रावबो मोनजाया। थ' रायजोफोर बारा गोलाव खालामला, भिडिअआ बिदिनोसै। जिबनाव मा खालामबावनो, थ' अभाबखौ फोजोबनो हाया। नांगौनिफ्राय नांगौ, मबाइल रिसार्जनिफ्राय लानानै, जानाय लोंनायनिफ्राय लानानै, गाननाय जोमनायनिफ्राय लानानै ना। अभाबा जोबा, ओरैबायदि टेनसन जायो सम सम मावोब्लाबो माने जोबा। माब्लाबा सानो एकदम फानलाजोबनोसै नामा माखौबा बेबायदि। नाथाय बेबायदिबो जाजोबनो हाया। मालाय सोरबा
फाथै बिलाइ फाननानैबो मोनोनो जोंलाय आरो मा बिलाइखौ फानबावनो दा फाथै बिलाइबो गैया जेबो गैया स' जेन हक बेबायदिनो केटनिकफोरखौनो हाख'नानै मालाबा फानहरनोसै नामा बेबायदि सानलायलाङो नाथाय अभाबा जोबनाय नङा नांगौनिफ्राय नांगौआ फैबायानो थाखागोन दा जेरावनाखि इसोरा होखानाय बुस्थु दिनै जुदि बेखौ फानोब्ला मा जागोन ना थ' एथ'बांखौ नाङा आरो इमान गिदिर सिमांखौ नुनो सानाखै थ' गिदिर सिमां नुयोब्ला बिराद माने स्ट्रागोला बारा जायो थ' लोगोफोर बारा गोलाव खालामला भिडिअआ बेसेखिनियानोमोन सोरनिबा पार्टिनिफ्राय अफार मोनोब्ला एसे फट'खौ थुगोन आरोना जायगायाव जेराव दोनांगौ बेयावनो दोना होगोन बिदिब्ला नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन गोजोन्थों बाय बाय